मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो थाबाय। जों दिनै फैदों जाहैबाय सान्तिपुर साम'लिसा हाबा जानो। ओरै सेंग्राफोर दङ नै, ओरै सासे लायहांहां, ओरैहाय नै बानायसाबो लायहांहां, ओरै फंबाय दं हनै उन्दुलायबायसो, मानसि नेगासिनो दङ। जों दा सफैग्रोबाय सान्तिपुरावहाय, जों दा थांगासिनो दङ। मा होनोमोनलाय साम' दैसा, साम' खना लाबोफानायदों नै बिथाङा। साम' दैसा साम' जानायावहाय औ बिद' थानोसै नै गारिया थांलांगोनबो। हनै गारिया हाबा जानो फैबाय। मा होनदों? गारिया हगारबाय जोंना नै देन्जार मानसि दंखायो जोंनि गारियावहाय। खाबाय नै गारिया गोलाव जाबाय ने लायना लै सिङाव ना मा होनो सेंग्राफोर ओरैयाव नै दङ लोगोफोर लाइनाव नेगासिनो दं नै। लाइनानो जा गोलावहाय ओरैहाय नै, आरो उनजोंबो दंबावोसो हनै दैखर दं नै। दा सोरबाफोर लोगो मोनोब्ला नायनोसै नै, जोंना नांगौ सासे नांगौ। औ ओरैहाय नै लाइनाव दङ हिनजावफोर सिगां लेडिसफोर्सनो, बेनिखायनो हिनजावखौ सोग्रोबाय। दा जों नै जोंबो हाबनोसै, सिङावहाय हाबलांसै जोंबो। Hey, visit. Hey, tolong kembali. Direct hotelawहाय नै खाफाल मोजां ओरैहाय नै केटारिंफ्रा ओंखाम सिगोन जोंनोहाय। जोङो डाइरेक्ट हटेलावहाय फैनांबाय आरो सिलायाव जायगा गैले। लास्ट थानायनिबो फायदा दं जाहैबाय ने, बिनि बुद्धिमोन लास्टआव थाबा डाइरेक्ट हटेलाव। आसोला होबोबाय दा नै रेडि जिरायबाय जोङो हटेलाव, डाइनिं हटेलाव। गासिबो हिनजाव गोदान जालायथिबाय आरोखि जोंबो दिनैहाय। जादोलै सेंग्राफोर, मानो फैयामोन जादो मानिग्राबा। गोदैखाना अमाया नै मेजेम गोदै लखा। ओरैहाय गिलबार्टआबो मेथाइ खनगासिनो दङ। सुसमिता आरो गिलबार्ट फैदों हाबायाव।